खुलुमबाय गिबियावनो नायगोन नोंथांमोनखौ बयखौबो चेनेलाव बरना लाग्रोनाय जाबाय नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे गोनांथार भिडिअ लाबोनाय जादों आसा खालामदों नोंथांमोना बे भिडिअखौ बयबो जोबजासिम नायलांगोन होननानै आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों बाबु आसनि स्किमनि बागै खोन्थाहरनो सानदों जाय बाबु आसनि स्किमनि जै नोंथांमोना मास मोनसेयाव 2000 हाजारसे नोंथांमोना फैसा मोननो हागोन दा बेनिखायनो नोंथांमोना सोरबादिया नैबे बाबु आसनि स्किमनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन बोरै एप्लाइ खालामनो नांगौ मा डकुमेन्ट्स होनानै नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन आं बिनि बागै खोन्थाहरनो नागिरखादों मानो होनोबा नोंथांमोना फैगौ फेब्रुवारि मासनिफ्रायनो बाबु आसनि स्किमनि जे नोंथांमोना 1000 से 2000 फैसाखौ मोननो हासिगोन बारा गोबाव जोंहा सम गैला आरो बिनिफ्राय जोंहा एप्लाइ खालामनाया नैबे जानुवारि मासावनो स्टार्ट जानो थांगासिनो दङ दा बेनिखायनो बयबो नोंथांमोना भिडिअखौल' जोबजासिम नायलां नोंथांमोना मोजाङैनो नैबे भिडिअनि गेजेरजों मिथिनो हागोन दा बेनिफ्राय आंनि मोनसे खावलायनायबो थाग्रोबाय नोंथांमोना गिबियावनो गासिबो अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाग्रोलाय होननानै जाहाथे नोंथांमोना बेबादिनो भिडिअखौ मोननो हायो जोंहा आसामनि चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा मैया जानुवारिनि 1 थारिखआव बिथाङा एनाउन्समेन्ट खालामनायजों लोगोसेनो बेखौबो नोंथांमोननिसिम बुंहरखाबाय आरो फेब्रुवारि मासनिफ्रायनो नोंथांमोना बाबु आसनि स्किमनि जोहै मासाव सोरबा 1000 से सोरबा 2000 नोंथांमोना मोननो हासिगोन होननानै एनाउन्समेन्टखौ खालामना होखाबाय दा बेनिखायनो फेब्रुवारि मासावनो जुदि फैसाखौ सोगोनबा जोंनि एप्लाइआ माब्ला जागोन नैबे जानुवारि मासावनो जोंनि एप्लाइआ जानो थांगासिनो दङ दा बेनिफ्राय फैदो नोंथांमोना सोरबादिया नैबे बाबु आसनि स्किमनि मुलाम्फाखौ मोननो हागोन जायफोर नोंथांमोना दायो ग्रेजुएसन फरायगासिनो दङ जेनेबा जायफोर नोंथांमोना फार्स्ट सेमिस्टाराव दङ जायफोर नोंथांमोना नैबे 2025 मायथाइयाव 2026 मायथाइ नङा दे 2025 मायथाइयाव जायफोर नोंथांमोना नैबे आन्डार ग्रेजुएसन कर्सनि थाखाय एबा ग्रेजुएसन कर्सनि थाखाय जायफोर नोंथांमोना एडमिसन लाबाय नोंथांमोना दायो फार्स्ट सेमिस्टार सेकेन्ड सेमिस्टार बेबायदियाव थानो हागौ खोमा दा नोंथांमोना एप्लाइ खालामजोबनो हागोन ग्रेजुएसन होननानै बुङोबा जेरै जायफोर बिकम फरायगासिनो दङ जायफोर बिए फरायगासिनो दङ जायफोर बिएससि जायफोर बिबिए जायफोर बिसिएम बायदि जायखिजाया नोंथांमोना ग्रेजुएसन कर्स नैबे 2025 मायथाइयाव एडमिसन लादोंबा एबा फरायगासिनो दङबा नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन नोंथांमोना जायफोर नैबे 2024आव ग्रेजुएसन फरायनाय नोंथांमोना बेबायदिया एप्लाइ खालामनो हानाय नङा नैबे 2025 मायथाइयाव जायफोर फार्स्ट सेमिस्टाराव एडमिसन लानाय ग्रेजुएसननि थाखाय एडमिसन लानाय नोंथांमोनाल' एप्लाइ खालामनो हागोन आरो हौवासाफ्राल'सो एप्लाइ खालामनो हागोन बेखौथ' नोंथांमोना बयबो मिथिखाबाय जानांगौ हिन्जावसाफ्रालाय नैबे निजुत मयना स्किमनि जों फैसा मोननो हागासिनो दंखायोखा दा बिनिफ्राय पोस्ट ग्रेजुएसन कर्स जेरै एमए एमकम एमएससि बिनिफ्राय जोंहा जायखिजाया बे पोस्ट ग्रेजुएसन कर्स जायफोर नोंथांमोना नैबे 2025 मायथाइयाव एडमिसन लानाय नोंथांमोना गासिबो एप्लाइ खालामनानै 2000 फैसाखौ नोंथांमोना मासाव मोननो हागोन दा बे जाहैबाय फैसाखौ बेसेबां मोनगोन नोंथांमोनाथ' मिथिजोबखाबाय जानांगौ दा बिनिफ्राय फैदो नोंथांमोना सोरबादिया एप्लाइ खालामनो हागोन आरो बिनि अनगायैबो नोंथांमोननि न'खरनि फेमिलिनि इनकामा बेसेबां जानांगोननो बिल' 4 लाख जानांगोननो बोसोरसेयाव न'खरनि फेमिलिनि इनकामा 4 लाखनि बिथोराव थानाय जानांगोन अब्लासो नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन जेनेबा न'खरनि फेमिलिनि इनकामा 4 लाखनि बाराबानो नोंथांमोना एप्लाइ खालामनो हानाय नङा दा बेनिखायनो बेवहाय नोंथांमोना एप्लाइ खालामनाय समाव इनकाम सार्टिफिकेट बेबादि नोंथांमोना होनो नांगोन जेराव नोंनि इनकामनि प्रुफ दङ दा बेखौ नोंथांमोना होनो नांगोन दा बेनिखायनो गासिबो नोंथांमोना दायो मा खालामना लाखादो इनकाम सार्टिफिकेट गैयाबा दिहुननानै लाखाबानो जाबाय मानो होनोबा एप्लाइ खालामनायाबो जोंहा बावैसोनि उनावनो जानो थांगासिनो दङ दा बेनिखायनो नोंथांमोना जाहाथे उनाव हाखु दाखु जानाङा बिनि थाखाय नोंथांमोना एप्लाइखौ खालामना लाखा आजिखालिथ' आं दायो मिथिना मोननायाव माने इनकाम सार्टिफिकेटखौ एसेबां माने थाबबो मोनबावलासिनो दा बेनिखायनो नोंथांमोना गोख्रैनो एप्लाइबो खालामना लाखा जुदि नोंथांमोननियाव इनकाम सार्टिफिकेटआ गैयाबा बेहाय आं जाबादि बेहाय नुनो मोनबाय नोंथांमोना इनकाम सार्टिफिकेट होनांगौ बादि आरो बेजों लोगोसेनो नोंथांमोना नैबे माबानि डकुमेन्ट्सबो नोंथांमोना होनो नांगोन एडमिसननि नोंथांमोना रिसिप्ट बायदिसिनानिबो नोंथांमोना माबाबो होनांगौ जानो हागौ आरो सार्टिफिकेट मार्कशिटजों लोगोसेनो नोंथांमोना एडमिसन रिसिप्ट बायदि नोंथांमोना होनांगौबो जानो हागौ जुदि नैबे निजुत मयना स्किमनि बादिनो एप्लाइ जायोबाथ' जोबोद मोजां जागोन जेरै जोंहा कलेजनिफ्रायनो नोंथांमोननिसिम एडमिसन माबा फैगोन कलेजावनो नोंथांमोननिसिम फर्मखौ रानना होगोनबा जोबोद मोजां जागोन नाथायबा अनलाइननो गावबागाव एप्लाइ खालामनाय बेबादि जायाबादि आं सानदों आरो दा बेनिखायनो जोबोद मोजांसो अफलाइन एप्लाइआ नोंथांमोना मात्र कलेजावल' साबमिट खालामनांगौ नोंथांमोना फैसाबो होनालासिनो आरामसे नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन आरो जुदि निजुत मयना स्किमनि बायदि एप्लाइआ जायोबाथ' जोबोद मोजां नोंथांमोना साफ्रोमबो मोनजोबनो हागोन जायफोर नोंथांमोना गभर्नमेन्ट कलेजाव फरायनाय गभर्नमेन्ट इउनिभार्सिटियाव फरायनाय नोंथांमोना गासैबो मोनजोबगोन प्राइभेट इउनिभार्सिटि एबा प्राइभेट कलेजाव फरायनाय नोंथांमोना नैबे निजुत बाबु आसनि स्किमनि नोंथांमोना मुलाम्फाखौ मोननो हानाय नङा नोंथांमोना बेखौ मिथिना लाबानो जाबाय आरो बेजों लोगोसेनो जायफोर अनलाइन फरायनाय जायफोर डिस्टेन्सआव फरायनाय नोंथांमोनाबो नैबे बाबु आसनि स्किमनि जे फैसाखौ मोननो हानाय नङा नोंथांमोना रेगुलार फरायनाय जानांगोन
बिनिफ्राय नोंथांमोना गभर्नमेन्ट कलेजाव फरायनाय जानांगोन एबा इउनिभार्सिटियाव अब्लासो नोंथांमोना नैबे बाबु आसनि स्किमनि नोंथांमोना मुलाम्फाखौ मोननो हागोन बेहाय जेबो बैसोफोरनि जेबो खोथा गैया आरो नोंथांमोना बेबादि सानदों खोमा जायफोर ड्रप आउट थानानै नैबे 2025 मायथाइयाव एडमिसन लानाय नोंथांमोना एप्लाइ खालामनो हानाय नङा बेबादि सानलायगोन बेबादि नङा नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन जायफोर नोंथांमोनानो गोदानै एडमिसन लानाय जायखिजाया पोस्ट ग्रेजुएसन नोंथांमोना ग्रेजुएसनानो जा पोस्ट ग्रेजुएसनानो जा दाखालि बावैसो एसे सिगाङाव नोंथांमोना एडमिसन लाबायबा नोंथांमोनानो इलिजिबल एप्लाइ खालामनो थाखाय कलेजनि थ्रुयै एबा इउनिभार्सिटिनि थ्रुयैसो जोंहा बे एप्लाइ खालामना जाखागोनखा आं एसे उनाव नोंथांमोननिसिम बिनि बागै आपडेट हरबावगोन एप्लाइआथ' नैबे जानुवारि मासावनो जाखागोनखा जेराव फेब्रुवारि मासनिफ्रायनो बिथांमोना फैसा सोनो थाखाय नोंथांमोननिसिम दायो थांखिखौ लाबाय आरो फेब्रुवारि मासाव फैसाखौ सोआबाथ' आरो ओरैजाय जोंहा MCCआ नांसिगोन मडेल कड अफ कन्डाक्टआ नांसिगोन दा बै समाव सरकारा नोंथांमोननिसिम फैसा सोआबो जानो हागौ डाइरेक्ट नोंथांमोननिसिमबो जेरै अरुणाचल स्किमनि मुलाम्फा मोनगिरि बिथांमोना खेबसेनो 8,000 फैसा मोननो थांगासिनो दङ इलेक्सन ससेनि थाखाय दा बेनिखायनो नोंथांमोनाबो नैबे बाबु आसनि स्किमनि जायफोर नोंथांमोना मुलाम्फा मोनगोन नोंथांमोनाबो खेबसेनो फैसाबो मोननो हागौ खोमा इलेक्सननि समावथ' निस्सय नोंथांमोना फैसाखौ मोननो हानाय नङा MCC नांनाय समाव दा बेनिखायनो आसाम सरकारा नोंथांमोननिसिम जेनेबा मास मोनसेयावनो नोंथांमोना जेरै 2,000 सोरबा 1,000सो मोनबाय दा नोंथांमोना खेबसेनो इलेक्सननि समनि मासनिखौ नोंथांमोना मोननोबो हागौ सोरबा 4,000 सोरबा 6,000 सोरबा 4,000 बेबादि नोंथांमोना फैसा मोनहैनो हागौ बादि आरो दा बेनिखायनो नोंथांमोना एसे नेबानो जाबाय एसे आपडेट थाबानो जाबाय सोरबा 4,000 सोरबा 2,000 माने जेनेबा जायफोर नोंथांमोना पोस्ट ग्रेजुएसन फरायनाय नोंथांमोना जेनेबा मास मोनथामनि मोनोबा 6,000 नोंथांमोना बेबादि फैसा मोननाय जाहैगोन बेनिफ्राय जायफोर ग्रेजुएसन फरायनाय नोंथांमोना बेसेबां मोननो हानाय जाहैगोन 3,000 नोंथांमोना मास मोनथामनि खेबसेनो बेबादि फैसा मोननो हानाय जाहैगोन आरो आंनि बुंनाया बे आरो दा नोंथांमोना बयबो बुजिना मोनबाय जानांगौ दा नोंथांमोना साननैसोल' नेनानै थादो जोंहा एप्लाइ खालामनाया बावैसोनि उनावनो जानो थांगासिनो दङ डकुमेन्टसफोरखौ नोंथांमोना बुथुमनानै रेडि लाखाबानो जाबाय जाहाथे नोंथांमोना मोजाङै एप्लाइ खालामनो हायो दा बेखिनियावनो नोंथांमोना माबाफोर सोंनांगौ दङबा बयबो नोंथांमोना भिडिअखौ बक्सआव कमेन्ट खालामनानै सोंहरबानो जाबाय बे भिडिअखौ नोंथांमोना गासिबो शेयार खालामनो हायो आरो एप्लाइ खालामनाय समाव बयबो मोजाङै एप्लाइ खालामनानै होबानो जाबाय दाख्लै बावैनो नैबे जिबन प्रेरणा स्किमनि एप्लाइ खालामनायाव गोबांनियानो जोंहा रिजेक्ट जादों आरो फरायसाफोरनिया बोरै बोरै नोंथांमोना एप्लाइ खालामलायखो दा बेनिखायनो एबारनिखौ नैबे बाबु आसनि स्किमनिखौ नोंथांमोना मोजाङै एप्लाइ खालामनो हाथार जाहाथे जेबो रेजेक्ट बायदिसिना जेबो जाया जाहाथे नोंथांमोना मासाव फैसा मोनबाय थानो हायो बिनि थाखाय नोंथांमोना मोजाङै एप्लाइ खालामबानो जाबाय आरो नैबे आन्डार ग्रेजुएसन जायफोर नोंथांमोना ग्रेजुवेट फरायगासिनो दङ दा नोंथांमोननियाथ' 4 इयार्सनि जाबाय अब्ला नोंथांमोना सानना नाय बोसोरब्रैनि थाखाय नोंथांमोना मास मोनफ्रोमबो 1,000सो करि फैसा मोननो थांगासिनो दं एसेबाबोथ' मुलाम्फा एसेबाबोथ' सहाय एबा रेहायथ' मोनगोन नोंथांमोना 1,000सोबाबो आरो दा नोंथांमोननिसिम आं बेखौनो बुंहरनाय जाबाय बे भिडिअखौ बयबो शेयार खालामदो आरो बेबादिनो भिडिअ मोननो हायो बिनि थाखाय चेनेलखौबो नोंथांमोना साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय दा बेखिनियानोमोन गोजोन्थों